गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोआव मुं थिसनदों। इउपिपिएलनि मावनाय आरो जौगानायखौ मोजां मोनना गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोआव गोबां सोद्रोमा। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खालिंदुवार बिटिसि बियाबनि मेरबांसुबा इउपिपिएल प्राइमारि कमिटियाव मोनसे सोद्रोमा थिसननाय हाबाफारिजों बुथ कमिटि दानाय जथुमा जानानै थाङो। हाबाफारिखौ सामलायो खालिंदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि बुद्धिराम बर' बिथाङा। आफादाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो खालिंदुवार बियाबनि एमसिएलए दिलीप कुमार बर', इउपिपिएलनि मिरु कमिटि नेहाथारि बाबुल बसुमतारी, लोगोसे भेरगाव जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि निर्मल बर' आरो बिबानगिरिजों मावथिफारिया लोगोसे रायजो राजा हालामनि गुन गोनां गेदेमा बिथांमोना। मख'नो गोनांदि दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोनि मावनाय आरो जौगानायखौ मोजां मोनना मुं थिसनफैयो। जोंनि सरकारा जाबायदि खामानि मावनांगो जों सिस्टेमखौ बनायना लानायाव एसे माबा जादों, सम लादो, खिन्थु जोङो दा फुल सुइंआव खामानि मावगासिनो दङ। जोंहा खालिंदुवार बिहाबाव आंहा 10टा भिसिडिसि दङ। दिनै 10टा भिसिडिसियाव खामानिया सोलिगासिनो दङ। स्पेसियेलि आइबिएस न' बे खेबाव जोंनि सरकाराव गोबां आइबिएस न' जों खालिंदुवार बिहाबाव जों 3500 दिनै माने काच्चा न' जों होनो हादों आरो बे खामानिया सोलिगासिनो दङ। एमजेएनरेगानि आसनिनि खामानिया सोलिगासिनो दङ। दा बावैनो जोङो अरुणोदय आसनि होनो थांगासिनो दङ। दा बावैनो जोङो माने रेशन कार्ड होनो थांगासिनो दङ। थारमाने इबायदि दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव, बिथांनि नाजानायाव, दिनै बिथाङा जोंनि चिफ, दिनै एजिपि सरकारनि मदद दङ नंगौ, खिन्थु प्रमद बर'नि माने खर' बायदि दिनै खामानिया सोलिगासिनो दङ। आरो जोंहा दिनै जोङो बिटिआर एकर्डआ इमप्लिमेन्ट जानो थांगासिनो दङ। गतिके बेयाव दिनै बेनिखायनो रायजोफोरा मिथिनो मोनदो बे सरकारखौ जे मा मावगासिनो दङ। बेनिखायनो रायजोआ मोजां मोननानै दिनै जोंहा मेरबांसुवा बिटिसिआव लोब दिनै जोंनि हान्जायाव इउपिपिएल हान्जायाव जइन जाफैदों। मा दोलोनिफ्राय हाबफैदों? दा बेयाव नाय जोंनि आं मिथिनायाव दा गोबाङानो सिगां बिपिएफमोन। दा बिपिएफमोन बिथांमोना दिनै बिपिएफखौ बिथांमोना खुद्रिबाय आरो मिथिनो मोनबाय दिनै सोर सरकारा खामानि मावगोन आरो बिनि भबिष्यतआ मा। आरो जोंनो बेखौनो रायजोफ्रा बुजिदो दिनै आन्चलिक दल नांगो। दिनै एलायन्सआव जोंनो बिजेपि थाबाबो जोंहा मोनसे न'नि दोलो दोङो, बेनो जाबाय इउपिपिएल। गतिके बेनिखायनो रायजोफोरा दिनै लोब दिनै मेनलि बिपिएफनिफ्राय बा बिजेपिनिफ्रायबो दिनै फैदों। जायफोरा हाबफैबाय इउपिपिएलआव बिथां हाबफैनायखौ नोंथाङा माबोरै बरायना लाखो बा बिथांमोनखौ मा होनो? जोङो दिनै बिथांमोनखौ मान सन्मानै बिथांमोनखौ जोङो बरायना लादो आरो बिथांमोना जुदि GIBS मोनदोबाथ' मोजां खोन्था, मोनाखैबा जोङो होनो थांगासिनो दङ। लोगोसे बुथ कमिटि गोजाम आफादखौ सिफायना गोदान आफाद दाफुंनाय जायो। निउज डेस्क रिपर्ट, निउज 24 बड'लेण्ड। दिनै खालिंदुवार ब्लक कमिटिनि मोनसे बेवहाय मिटिं जादों आरो बे मेलावहाय दिनै गोबां मानसिफ्रा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय फैनानै जोंनि दोलोआवहाय जइन जाफैदों। बेयो मोनसे इउपिपिएल दोलोनि थाखाय मोनसे मोजां रादाब आरो बेखौ लानानै जोंबो बिराद गोजोननाय मोनदों। मानोना बे जिथु साक्सेस मानसिफ्रा जिहेतु दिनै इउपिपिएल दोलोखौ बासिनानै लादों, बेवहाय फैनानै दोलो जगदान खालामफैदों। बिनि गुबै माने जाहोना जाहैबाय जे जोंनि माने निति आरो आदर्श बेखौ बिथांमोना मोजां मोनदों। गुबुन दोलोनिख्रुइ इउपिपिएल दोलोनि निति आदर्शखौ मोजां मोनदों। आरो बेनि अनगायैबो बेवहाय आन्दोनि मोनसे बाथ्राया जाहैबाय जोंनि जायफोर कर्मिफोर दोङो, ब्लकनि होन, प्राइमारिनि होन, भिसिडिसि होन, गासैबो बिथांमोना एकदम थाद'नाय गैयै खामानि मावबाय थानायनि थाखायनो हयथ' दिनै बेखिनि साक्सेसखौ मोननो हादों। मथा मथि 100नि खाथि बेवहाय जइन जाफैदों। बेयो जोंनि थाखाय मोजां खबर, बेखौ लानानै जों मोजां मोनदों। आं बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय इउपिपिएल दोलोनि जानानै बरायदों आरो बिथांमोना निस्सय इउपिपिएल दोलोआव थांनानै खामानि मावगोन आरो जोंबो बांसिन गोख्रोंनिफ्राय गोख्रों जानो हागोन।